खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ टेक्न' बर' चेनेलाव बरायनाय जाबाय आरो दिनै बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। जोंहा इन्टेलिजेन्ट बर'आ बेनिफ्राय मोनसे रिक्रुटमेन्ट फैनानै दंफैयो, बिनि बागैनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। ओमफ्राय आंनि मोनसेल' रिक्वेस्ट, दासिमबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जबनि आपडेट आरो बिदिनो टेकनिकेल भिडिअ मोननो थाखाय। इन्टेलिजेन्ट बर'आ MTS बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ, जायनि पस्टनि नामा जाबाय एसिस्टेन्ट, ओमफ्राय मोनसेया कुक आरो IBनिफ्राय फैदों। पस्टआ गासै होनाय दं, बेहाय 292 पस्ट दं आरो गासै टटेल पस्टआ। बिनि बागै आं नोंथांमोननो गासैबो फुराय खोन्थानो नागिरदों, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। रिक्रुटमेन्ट अर्गानाइजेसन नामा जाहैबाय IB होनदों आरो IBनि फुल फर्मआ इन्टेलिजेन्ट बर' आरो इन्टेलिजेन्ट बर' होनो आरो IBखौ फुल फर्मआव। बेनि नाम्बार अफ पस्टखौ आं सिगाङाव खोन्थादों, अब्लाबो नोंथांमोननो खोन्थाबावनोसै आं। 292 गासै टटेल पस्ट दं आरो पस्टनि माखासे नेम होनाय दङ, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। डिपुटि डाइरेक्टर, सिनियर रिसार्च अफिसार गोबां दं आरो बे गासिबो गोबां पस्टनि नाम होनाय दं आरो नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट वेबसाइटआव फैनानै गासिबो पस्टनि नामफोरखौ नायफैनो हागोन। गोबां पस्टनि नाम होनाय दं, बेनिखायनो आं डाइरेक्ट बुंनानै खोन्थानोसै, नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरो बे वेबसाइटआव फैनानै। एप्लाइ मडआ जोंहा बेहाय अनलाइन अफलाइन, नोंथांमोना बे मोननै नेमै नोंथांमोना अनलाइन अफलाइनै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बे जबनि थाखाय आरो गासिबो इण्डियानि सिङाव थानायानो गासिबो एप्लाइ खालामनो हागोन आरो गासिबो एप्लिकेन्टआनो मेलानो जा फिमेलानो जा, मा होनदों हौवासा एबा हिन्जावसाया गासिबो इण्डियानि सिङाव थानायानो एप्लाइ खालामनो हागोन आरो अनलाइननि जोहै एबा अफलाइननि जोहै। जबनि लकेसना गासिबावबो जागोन, एग्जाम सेन्टारा अल अभार इण्डियानि सिङाव गासिबो जागोन। सेलारि होनाय दङ 15,000निफ्राय नोंथांमोना 1,51,000सिमहालागै नोंथांमोना मान्थलि मोननो हागोन आरो। एप्लिकेसन फर्म फिनि थाखाय नोंथांमोना बे गासिबो ST OBC गासिबो जेनेरेलानो जाया मानो गासिबो एप्लिकेसन फ्रि होदों आरो नोंथांमोना बेखौ फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो, एबा अफलाइनबाबो फि लायो आरो नोंथांमोना बेखौ फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन आरो। एजनि माखासे लिमिट होनाय दं, एप्लिकेन्टआ जेब्लाबो जानांगोन 18 इयार्स जाथारनांगोन, बेजों लोगोसे 56 इयार्सनिसिम जागोन आरो 18निफ्राय 56 इयार्सनि गेजेरना एप्लाइ खालामनो हागोन। माखासे बे एलिजिबिलिटि क्राइटेरिया होनाय दं, हाइट होदों, बे हाइटआबो नोंथांमोना बे हाइटनि जेबो गोनांथि गैया, बे नाथिं नोंथांमोना बे हाइटनि जेबो गोनांथि गैया, हाइट गाहाय गोजौ जेबो गोनांथि गैया। बे इडुकेसनेल क्वालिफिकेसन बिनि बागै नोंथांमोननो बे खोन्थानो नागिरबाय दायो। इडुकेसनेल क्वालिफिकेसना जोंहा जाथारनांगोननो, जेब्ला केन्डिडेटआ पास जानांगोननो 80 एबा क्लास 8 होनदों आरो 10T मेट्रिक पास, 12T हायार सेकेन्डारि पास, ग्रेजुवेट जानाय, पस्ट ग्रेजुवेट जानाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो। नोंथांमोना बे इडुकेसनेल क्वालिफिकेसन जायफोर बिथांमोना 10T हायार सेकेन्डारि 80 पास जानाय बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय आरो अनलाइन एबा अफलाइननि मथे। सेलेक्सन प्रसेसा जोंहा बेहाय मेरिट लिस्ट जागोन, जों नोंनि पार्सेन्टेजनि सायाव जासिगोन आरो डिपेन्ड खालामसिगोन। नोंथांना जुदि पार्सेन्टेजआ मोजांबा, नाम्बारफ्रा मोजांबा नोंथांमोना सेलेक्सनाव फैगोन आरो मेरिट लिस्टआव फैनो हागोन आरो बिदिनो नोंथांमोना सेलेक्सन जासिगोन आरो। एप्लाइ खालामनायाव माखासे डकुमेन्टस बिदों, बेनो जाबाय फट', बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगनेचार होनांगोननो, लाइट कालार जानांगोननो बेकग्राउन्ड फट'आ नोंनिया। इडुकेसनेल सार्टिफिकेट हिसाबै नोंथांमोना 80 10Tनि मार्कशिटखौ नोंथांमोना बे डकुमेन्टसखौ आपल'ड खालामनांगोन आरो। डमिसाइल सार्टिफिकेट होनांगोन, बेजों लोगोसे कास्ट सार्टिफिकेट, पान कार्ड आरो आधार कार्ड ID प्रुफ हिसाबै नोंथांमोना बेखौ होनो नांगोन। एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना पान कार्ड नङाबा आधार कार्ड होजागोन आरो नोंथांमोना। इम्परटेन्ट डेट माखासे होनाय दं, बेहाय जोंहा एप्लिकेसना स्टार्ट जादोंमोननो, अनलाइन एबा अफलाइनआ स्टार्ट जाखाबाय, स्टार्ट जानानै सुरु जाखाबाय आरो सोलिगासिनो दङ। लास्ट डेटआ जोंहा 19 आगस्ट आरो 2020, नोंथांमोना बे 19 आगस्टनि सिगां अनलाइन एबा नङाबा अफलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय, गोख्रै नोंथांमोना नाजाबानो जाबाय आरो 19 आगस्टनि सिगां सम दंबावो एसे। ओमफ्राय आं बे एप्लिकेसन फर्मनि बे अनलाइन लिंकखौबो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय। ओमफ्राय अनलाइन नङाबा अफलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो। अफिसियेल वेबसाइटखौबो आं भिडिअनि बे डिसक्रिपसनावनो होखादों, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय आरो भिडिअनि बे गाहायाव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव, नोंथांमोना ओमफ्राय नटिफिकेसनखौ नायनो हागोन आरो। आं बे एप्लिकेसन फर्मखौ आं दा नोंथांमोननो अपेन खालामनानै दिन्थिनोसै।
आं बेनिखायनो बे क्लिक हियार बे थांनानै नोंथांमोननो देखायनोसै आं दायो फैबाय बे इन्टेलिजेन्ट बरानि बिनि माबायाव नटिफिकेसनाव आरो रिक्रुटमेन्टनि माबायाव एलिजिबल क्राइटेरिया बे गासिबो होनाय थागोन आरो जों माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन एबा अफलाइन जों माबोरै एप्लाइ खालामनो हायो बे गासिबो बे होनाय दं नोंथांमोना बेफोरखौ गासिबो फरायबानो जाबाय आंथ' दा बे भिडिअ मोनसेनि गेजेरजों नोंथांमोनथ' गासिबो खोन्थाजोबनो हाला नालाय बेनिखायनो नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ डाइरेक्ट डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय नायबानो जाबाय बोरै अनलाइन एप्लाइ एबा अफलाइन नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हायो बेहाय नायजोबग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगाङै गासिबो बे होनाय दंखायो एलिजिबल क्राइटेरिया अफलाइनखौ जों माबोरै एप्लाइ खालामनो हायो एबा अनलाइनखौ जों माबोरै एप्लाइ खालामनो हायो बे गासिबो डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना गासिबो बेफोरखौ फरायजोबग्रोबानो जाबाय आरो एप्लाइ खालामनायनि सिगां बे माखासे एनेक्जार होनाय दं नोंथांमोना बेखौ फिल खालामनांगोननो बेफोरखौ नोंथांमोना फिल खालामजोबनांगोन आरो बेनि उनावसो नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन आरो अफलाइनावबो नोंथांमोना बेखौ होनो नांगोन आरो बेनिखायनो नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै नायजोबग्रोबानो जाबाय फरायजोबग्रोबानो जाबाय मा होनदों मारै साबमिट खालामनांगोन नोंथांमोना बेफोरखौ नायजोबबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बिदिनो जबनि आपडेट आरो टेकनिकेल भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना आंखौ दासिमबो इन्सटाग्राम आरो फेसबुकआव फल' खालामाखैबा फल' खालामबानो जाबाय आं भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होदों दिनैनि थाखाय बेनोमोन लोगोफोर गोजोन्थों।